दिनै तेलेंगानानि राजधानी हायद्राबादाव जागोन बीजेपी दोलोनि मावफुंमेल। मावफुंमेलाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी, नखर मन्त्री अमित शाह, बीजेपी दोलोनि दैदेनगिरिफोर आरो बीजेपीजों खुंजानाय रायजो सरकारनि गिबि मन्थ्रिफोरा बाहागो लागोन। हा गिसिगानायनि जाहोनाव मणिपुराव सा 80 सुबुंफोरा जिउ गोमानांदों होननानै साननाय जादों। दासिम सा 20 सुबुंनि गोथै देहाखौल' बोखांनो हादों। मणिपुराव हा गिसिखानायनि जाहोनाव सा 7 फाइकिफोर आरो सासे रेल बिफानाव खामानि मावग्रा सुबुंनि जिउ खहा। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै मणिपुरनि न'नेज जिल्लासिम दावबायदों मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। मैया तिनिसुकिया जिल्लायाव आलफा उदां उदखारि हानजा आरो आसाम पुलिसनि गेजेराव गावलायदों। बेखौ लानानै गोख्रों सिग्रोमदों रैखाथि हानजा आरो पुलिस बिफाना। दासिमबो मोजां थासारियाव फैयाखै आसामनि दैबाना जेंनाया। रिलिफ केम्पआव थाहैनाय नखरफोरा गाव गावनि न'सिम गिदिंलांफिननो हायाखै। दिनैनिफ्राय जागायबाय महाराष्ट्र आयेन आफादनि जथुमा। 2 आरो 3 जुलाइ साननैनि हाबाफारिजों जादों महाराष्ट्र आयेन आफादनि जथुमाया। थांनाय हराव गुवाहाटी नोगोराव ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव मोन 14 कन्टेनार, 18.83 ग्राम ड्राग्स, मोन 9 सिरिन्ज आरो गंब्रै मबाइल फन मोननाय जादों। मैया क'क्राझार जिल्ला खुंथाया क'क्राझार जिल्ला गायसन सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लादों। युथ अलिम्पिक गेम 2022 नि काराटे गेलेगिरि महरै सायख'जानाय रैसुमै बसुमतारिया रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ। नोंथांमोना एकाउन्ट नं 4,04,9,110,33 IFSC SBIN 00,1694 नम्बराव रां दैथायहरनानै हेफाजाब होनो हागोन। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।